ओमफ्राय आङो जेला नैबे आं US नि सेंग्राजों जाबाय बिनि आसोल न'आ जाहैबाय सुइजारलेण्डनि हो फ्रेन्ड जानानै लोगो जानानै मोजां जाबाय बे आंखौ मोजां मोनो नाथाय आं मोजां मोना आंहा फेमिलि दं बिदि आरोखि ओमफ्राय आङो उनाव आंबो बिजों बिदिनो नोंजों रायलायबाय थायोबा आं माबायदि जागोन नङा होमबा एसे गलिलाङोना रायलायबाय थायोबा मानसिया रायलायबाय थायोबा गलियोना बाथ्राया नंगौ नंमारगौ जोङो बांद्राय रायलायबाय थायोबा गलिलांमारो बयबो मिथिखागौ जोङो हाबा जाखांनायनि उनाव सोरजोंबा बेबायदि ना रिलेसन खालामनानै जोङो बेबायदि बांद्राय फनफोर रायलायबाय थायोब्ला ना हमनानै ला साप'ज सासे सिख्लाजों रायलायबाय थायोब्ला बोरायनायनि उनावब्लाबो आंबाबो गलिलांनो गोनां जागोन नंगौ बाथ्राया सैथो थ' जोङो नुनो मोनदों फेसबुक खुलियोब्लानो इउटिउब खुलियोब्लानो खालि भिडिअ'आनो भिडिअ' फैसालि गोबांथार जाथाया बयबो मिथिखाबाय आरो गोबांथार भिडिअ'सफोर गोसारखाबाय जोङो नुनो मोनखाबाय मिथिखाबाय थ' मा जानाय आङो आरो दा बेफोरखौ जेबो बुंबाय थानो गोसो गैला थ' आङो पार्सनेल बेबायदि जाथायफोरनि सायावहाय भिडिअ'सफोर लाबोनोबो इच्छा गैया नाथाय गोबांथार भिडिअ'स गोसारखाबाय अलरेडि आरो मिथिखाबाय थ' बोरै जानाय स्केम ना मासो ना फ्रड माबोरै बेबायदि जाखो ना थ' जोङो भिडिअ'सफोर गोसारनायखौ जोङो नुनो मोनखाबाय गोबांफोरानो भिडिअ आपल'ड खालामखाबाय आरो जोङो फेसबुकआनो जा इउटिउबआनो जा जोङो भिडिअ'सफोर नुनो मोनखाबाय थ' जोङो दा नुनो मोनदों जोंहा बेवहाय बिथां एक्टर ना बर'नि स' जन कार्जियाहाय थ' बेबायदि गोबांथार भाइरेल भिडिअ'सफोरनि सायावहाय ना गोबां बेबायदि एक्सनफोर लाबोबाय थानायखौ नुनो मोनखादों थ' साननैसो सिगाङाव जों बेबायदिनो लं थं मडार्न जुग थ' गोबां भिडिअ भाइरेल जानायनि सायावबो जोङो बेबायदि ना थ' बिथां जन कार्जियाहाय बेबायदि भिडिअ'स लाबोनायनि सायाव जोङो गोबां एक्सन आरो बेवहाय जोङो बुजायनाय बायदिसिना जोङो भिडिअ'सफोर लाबोनायखौ जोङो नुनो मोनखादों आरोबाव फिन खेब जोङो नैबे भाइरेल भिडिअ'नि सायावहाय आरोबाव बेबायदिनो जोङो एक्सनफोर नुनो मोनगासिनो दङ मोजां स्टेप थ' जेन बेबायदि जोङो फोरोंलाङोब्ला ना थ' गिदिर गोलावफोरानो आरो मिथिखानायफोरानो ना थ' इयुन जोलैया बेबायदिखौनो आरो सोलोंलांगोन निस्सय एक्सन लानायाबो मोजां आरो जोंनो नांगौ थ' बेबायदि एक्सन लायाब्ला गासैबो बेखौनो सोलोंलांजोबगोन आरो बेबायदिनो लं थं मडार्न जुगानो फैगोन आरो बेबायदिनो गोबांथार भाइरेल भिडिअ'सफोरानो फैगोन दा जेरावखि थाया मानो सोरबा लण्डनाव सोरबा दुबाइयाव सोरबा जेरावखि थाया मानो जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा स्केमसो जादोंना मासो खालामजादों जोङो दा बेखौहाय जेबो मिथिला थ' जेन' हक जोंनियावहाय आरो बेबायदि ना भाइरेल भिडिअ'सफोर फैबायानो थाखायो गेजेर गेजेराव मा बुंनो ओंखारबाय थागोन आरो दा बे जोबलायबाय आरो गुबुन मोनसे ओंखारलायगोन मा थ' बेबायदिनो ओंखारबाय थायो दा जेन' हक जोंनियावहाय बिथां जन कार्जि एक्टराहाय गोबांथार ना थ' बेबायदि स्टेपफोर लाबोखादों भाइरेल भिडिअ'सफोरखौहाय एसे हमथानो थाखाय ना थ' जेन' हक आरो जोङो भिडिअ'सफोर गोसारनायखौ नुनो मोनखाबाय जों आरो बेखौ बांद्राय बेबायदि आरो भिडिअ'सफोर लाबोबाय थानानैबो लाब गैला थ' आंबो बेबायदि मालायनि खुद सोरनिबा लाइफनि बेबायदि खोथाफोरखौ लानानै बांद्राय आं भिडिअ खालामनोबो मोजां मोनखाया थ' जेन' हक जेन फैबाय थानाय दिनफोराव बेबायदि जाया ना थ' जेन' हक लोगोफोर बेबायदि स्टेप लानाया मोजां थ' जोङो बन्द' खालामनांगौ आरो थाबैनो ना बेबायदि
भाइरेलनो बायदिसिनाफोरखौ जोङो एसे बन्द खालामनो नांसिगौ। थ' रोंखानाय राखानायफोरानो जायोबा बानायो भिडिअसफोरखौहाय। थ' मा बुंनो आरो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। सालिनि सिखारा बांद्राय गोबाव जायाखै आङो नै मैयाला आरो देहायाव बांद्राय थिग नंखाया आंना एसे लोमजा साजा जागासिनो वायरासनि थाखाय। थारमाने आं दिनै फैसानि सोमोन्दै बुंनाया बेनो मैया आं माखासे डिटेल्स लानायाव माबा जायाखैमोन इनकमप्लिट जाजोबदोंमोन। ओमफ्राय जा बुंहरदोंमोन जोंना फैसालिया आं बेखौ एसे सालि नायनांगौमोन आरो थारमाने आंबो बेनाव डिटेल्स लाखांनायनि उनावहाय आफ्टार 2 मिनिट्सनि उनावनो आङो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जादों। स' आं माखासे बुस्थुखौ माबा खालामनाय जायाखैमोन, मा होनो बेखौ आं एनालाइज खालामनाय जायाखैमोन, आं बिजिरनाय जायाखैमोन। थारमाने फैसालिया बुंदोंमोन जाहैबाय जे 10 crore बरबाद जादोंनो बै हौवाया जाय मानसिजों खारदों। स' 10 crore अरिजिनेलि नंमारगौना नंमारा बे बुस्थुखौ थारमाने फेसबुकआव अनेक स्केमार थायो, फेसबुकआव अनेक स्केमार थायो, नंगौ बेखौबो नोंसोर गासैबो मिथिखागौ। 10 crore बरबाद जानायखौ नुनानै गाहा थारमाने अननो ओंखारनानै थानो हायैनि बेजों थांफानांगोन, गावनि थाखायनो डिस्ट्रय जादोंनो 10 crore। 10 crore मालायनि डिस्ट्रय जानायखौसो नुबाय, गावनि न'आव जे फिसाजो सानै अन्थाव बावथाव दङ, सनानि न'खर दं, बेखौ सानासै नामा? ओरैजे बांसिन 10 crore बांसिनसो डिस्ट्रय जानानै थांबाय न'आव, बेखौ नुवासै नामा? आरो 10 crore डिस्ट्रय जानाया माबादि समाव बुंदों बे जाहैबाय जेब्ला बियो होजोंनिफ्राय इउएसनिफ्राय जेब्ला फैनो थाखाय रेडिखासै आरो थारमाने फैसालिखौ लोगो हमनो थाखाय रेडिखासै। बिनि थिग साननै सिगां बै हौवानि इउएसनिया हौवानि बिमा बिफाया मिन्थिहैदों जाहैदों जे बै हौवानि लोगोआ माने जाय मानसिजों खारदों बे हौवानि सासे लोगो दंमोननो, बे लोगोआ बै हौवानि बिमा बिफानो खोन्थाहरदोंनो नोंना फिसालाया सासे हिनजावजों गोसो लायो नर्थ इस्टआव, बिनिया फिसा सानै दंखायो, ओमफ्राय हाबा जाखानाय, बेबायदि खोन्थाहैदों जाहैदों। ओमफ्राय थिग साननै उनावसो साननै सिगांसो बे 10 crore